दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो बुंगोन शेख हासिना बिथाङा गावनि हादोरखौ नागारनानै जोंनि भारताव फैदों। मानो फैदों? बिथाङा फोथायो भारताव मोनसे गोजोन दङ, भारताव खौसेथि दङ, इउनिटि इन डाइभारसिटि बेयो दङ भारताव। दा बेनिखायनो जोङो जे जोंनि जि फिल'सफि, बे भारतनि जि फिल'सफि, जोंनि समायना गाबनि जि फिरफिला, बेखौ जों मान होनांगोन, बेखौ जों रैखाथि होनानै जों लाखिनांगोन। दिनै जोंनि गेजेराव गोबां लाइमोन सेंग्राफोर आरो मावथि बिथांमोन ज' जादों। बिथांमोनहा गोजोननि थाखाय मोनसे हानजा सुरगोन, बाइकजों हानजा सुरगोन। आरो बेनि गेजेरजों मेसेजआ बेनो जे जोंनि हर घर तिरंगा, बेनि स्पिरिटखौ जों गोख्रों खालामनाय। भारत हादोरनि सोरखार बा जोंनि हादोरनि सोरखार जोंनि थाखायनो मावदों। आरो गुबुन हादोरफ्रा जोंनि भारतनि हारिमुखौ, भारतनि जि फिल'सफि, बेखौ मान होयो, फोथायो। भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!